बिटिसि जोंनि बिटिसि जेबो प्रभिजन गैयामोन प्लेन्स अफ सिक्स शिडिउल खालामनायनि बेखौनो जुदि हाग्रामा महिलारि सारमोननि गोख्रों दैदेननाय आरो एटका दुटका आनिम होननानै जेखौ बुङोमोन बिथाङा 428 माने 1 कौटि थाखाल' मोननाया धोरोमखौ लानानै ओरैबायसा दान्थे बिदान्थे गावजों गाव जे मानगोनां बिश्वजित दैमारि सारा बुंदोंमोन जे ट्राइबेलाव थानो ना माइनरिटियाव थानो थिग बै खोथाखौ लानानै गोबां बेले बेजे गोबां दावराव दावसि थिग बेखौ नोजोर बोनानै मुखरां आदा बिथाङाहाय फारि फारि फोरमायदों बै बुंनायनि आन्दोआव मा दङ मा जामानो थांगासिनो भिडिअखौ नायनानै लायोब्ला नोंथांमोना मिथिगोन लोगोसे एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' सार आसाम सरकारनि जिथु बाजेटखौ लानानै गोख्रों बिबुंथि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लानो हागोन बिथाङा मा फोरमायनो थांगासिनो दं आरो मा बुंनो थांगासिनो दं बेखौनो लानानै जोंनि गेजेरनिनो सानैसोआ बिराद गिदिर इस्यु खालामहांदों बेखौ धोरोम लानानै बायदि मैया बाथ्रा आरोखि दा बाथ्राया बेसो जादों सोरबा सोरबाथ' बुंदों जे बिश्वजित दैमारिया हारियाव बिदि बिदि खालामदों आं बुंगोन बिथांमोननि बाथ्राबो दा बाथ्राया मा जादों बे बाथ्राया बिश्वजित दैमारिनि पार्सनेलनि बाथ्रा नङा आं मिथिनायाव गभर्नमेन्ट अफ आसामाव मोनसे मिनिस्ट्रि दङ बेनो जाहैबाय इन्डिजिनास एन्ड ट्राइबेल ट्रेड एन्ड कालचार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेब्ला फार्स्ट टाइम चिफ मिनिस्टार जादोंमोन अब्लानो बे मिनिस्ट्रिखौ दादोंमोन आरो बै समाव बिनि मिनिस्टारा जाबाय नन्दिता गारलसामोन आरो बे मिनिस्ट्रिखौ दा मोनदों बिश्वजित दैमारि बिथाङा थ' बे जाबाय बयबो मिथिखागौ आरोखि जायफोरा दावराव खालामदों बिथांमोना मिथिखागौ पलिटिक्सआ मा इडियलजिया मा पलिटिकेल इडियलजिया एजेन्डाया मा गासैबो मिथिगौ आरोखि हिडेन एजेन्डा मा गासैबो मिथिगौ बेनि उनावबो बेफोरखौ खालामगासिनो दङ थ' बे बाथ्राया जाबाय माने बे बर'फोरनि थाखायल' नङा फार्स्ट अफ अल बिश्वजित दैमारि बिथाङा जेखौ बुंदोंमोन आं बेखौ बुंग्रोनोसै बिथाङा जानो हागौ बर' हारियाव गोबाव समनिफ्राय खामानि मावो बयजोंबो सिनायलायो बयजोंबो आंगोनि मोनसे सिनायलायनाय थ' बिदा गिदिर महरै बा गावनि आंगो महरै जों जुदि थिना होनबा सोरखौबा ओइ बेखौ मावलाय अर्डार होआ होनबा एसे गावनि आंगोखौ अर्डार बादिबो नङा बे मोन्थाय थ' बे मोन्थायनिफ्राय जानो हागौ बिथाङा बुंदोंमोन बर' ख्रिस्टानफोरा डिसाइड खालामथों होननानै नाथाय बाथ्रायाथ' बे नङा दि बे बर' ख्रिस्टानफोरनि थाखायल' बे जाबाय इन्टायरलि आसामनि जेसेबां ट्राइबेलफोर दङ कनभार्ट जादों ख्रिस्टानाव बिथांमोननि थाखायबो आं मोजां गाज्रि जेबो बुंनो थाङाखै नाथाय बे जाबाय बिजेपिनि आरएसएसनि हिमन्त बिश्व शर्मानि एजेन्डा इडियलजि बिथांमोननि थ' बे बाथ्राखौ जुदि गाबोनो हमथानो नांगौ सोंखारनो नागिरदोंबा सोंखारनो नांगोन हले बिजेपिखौ आरएसएसखौ हिमन्त बिश्व शर्माखौ बेखौ खालामनो गारनानै मिनिस्ट्रिनि मिनिस्टारखौ जुदि जों बेबादि हारिनि बाथ्रा लानानै फैयो हारिखौ बिदि बिदि खालामनो नागिरदों होननानै बुङोबा बे मोजां जानाय नङा जेबो फिथाइ मोननाय नङा आरोखि बुंनो बयबो हायो मोन्थाय बयहाबो दङ नाथाय जेबो फिथाइ मोननाय नङा मानोना बे मिनिस्ट्रिखौ गाबोन जुदि सोरबा दस्रा सासे मिनिस्टारा एक्स वाइ जेड एनि बडि जायनो जाया मानो बे बाथ्राखौनो बुंगोन बे खामानिखौ मावगोन आरो बिनि सोलाय जुदि गाबोन बिश्वजित दैमारिनि सोलाय जुदि दस्रा सोरबा मिनिस्टार जायो बे डिपार्टमेन्टनि बे मिनिस्ट्रिनि खाराबसिनसो जागोन दा पलिटिक्सआव मा जायो इभेन आंथ' मोजां मोनो पार्सनेलि आं मोजां मोनो जोंनि गेजेरनिनो सानैसोआ जुदि एससि स्टेटासनि बेनिफिटबो लादों आरो रिलिजियास माइनरिटि बेनिफिटबो लादों माथो प्रब्लेम जादों जोंनि गेजेरनि सानैसो बर' फिसाया बे बेनिफिटखौ लादों लानो हो दस्रायाथ' बेसेबां लायो आंथ' बे आंनि साननाया नाथाय पार्टि पलिटिक्स गाबोन जुदि आंबो जुदि बे मिनिस्टार जाफ्लाङो सामहाव आंबो बे एखे बाथ्राखौनो बुंनांगोन एखे खामानिखौनो मावनांगोन बे जाय पार्टि पलिटिक्स पार्टिखौ आं बोरै ना खालामगोन आं पार्टिखौ आंनि मिनिस्टारानो गोमागोन माथो अब्लाना थ' बाथ्राफ्रा बेफोर थ' जों बेफोर बाथ्राखौ मिथिखाजोबनानैबो मिथियैनि सोरबा सोरबा एक्टिं खालामनानै जुदि आलदा लामायाव डाइभार्ट खालामो बे मोजां बाथ्रा नङा बे बर'फोरनि थाखायल' नङा बेखौ बर'ल' बोनानै दालाबो बे जेसेबां ट्राइबेल दङ ट्राइबेल ख्रिस्टान कनभार्ट जादों बिथांमोननि थाखाय थ' बेखायनो बेखौ बांद्राय हारिनि इस्यु बानायनो नाङा मिनिस्टारखौ बिश्वजित दैमारि बिथांखौ टार्गेट खालामनायनि सोलाय इन्टायरलि बिजेपिखौ आरएसएसखौ आरो हिमन्त बिश्व शर्माखौ खालामनांगौ जायफ्रा खालामदों आरोखि जुदि खालामनो गोसो आरो साफा सानैया संबिजिरनि खोथा बुंगासिनो आम्बेदकारा बिदि बिदि बानायना गालाङो संबिजिराव मोन्थाय माबा बाथ्रा दा मोनसे बाथ्रा सानना नायदों नायाखै जुदि बिटिसि जोंनि बिटिसि जेबो प्रभिजन गैयामोन प्लेन्स अफ सिक्स शिडिउल खालामनायनि बेखौनो जुदि हाग्रामा महिलारि सारमोननि गोख्रों दैदेननाय आरो नाजाथाबनायाव जुदि सिक्स शिडिउल मोनदों जोङो बे प्लेन्सआव अब्ला बेखौ बिजेपिया एथ' मोनसे पावारफुल स्ट्रं पार्टिया गाबोन संबिजिर एमेन्डमेन्ट खालामनानै
ट्राइबेलफ्रा जायफ्रा ख्रिस्टान कनभार्ट जादों बिथांमोना मोननै बेनिफिट मोननाय नङा होननानै जुदि गाबोननो बेखौ ल' खालामो मा खालामगोन अब्लाना बेखौ साननो गोनाङा बेसो बेखौ ना बेसो जुदि मारै हमथानो हागोन ना बेखौ एक्स वाइ जेड एनिबडि हमथानो हागोन जुदि गाबोननो बेखौ ल' बानायमारो अब्ला मा खालामगोन बिसोरनो बाथ्राया सावरायनो गोनाङा बेखौ सावराय बेखौ मानो हारिनि इस्यु बानायबाय थादों हारियाव लाना फैनानै धोरोमाथ' हारिनि सिनायथि जानो हाया धोरोमा मोनसे बिलिफ बे फोथायनाय सोरबा चार्चआव थांना शान्ति मोनो सोरबा बाथौ थानसालियाव थांना शान्ति मोनो सोरबा मन्दिराव थांना शान्ति मोनो सोरबा एनिथिं बे बिलिफ नाथाय आइडेन्टिटिया मा थ' बेफोरखौ जों साननो नांगोन बावैसो सान सिगां जों खोनाबाय बहाबा खोनादोंमोन आङो हायद्राबाद हाइकर्टआ मा मोनसे डिक्लेयार खालामदों आरोखि जायफोरा कनभार्ट जाबाय ख्रिस्टानफोर बिथांमोना एसटि एससिनि माबाखौ खोमानांगोन होननानै जुदि जामारो गमामायैनो अब्लानो मा खालामगोन बर' ख्रिस्टानफोरा आं बेखौसो खावलायहरदों बर' ख्रिस्टान ससाइटिखौ नोंथांमोना बेखौसो सावराय जामारोबा नोंथांमोना एसटि महरै थागोन ना नोंथांमोना रिलिजियास माइनरिटिनि बेनिफिटखौ लागोन बेखौ सावराय आंथ' खावलायगोन नोंथांमोना एसटिआव थानो नांगौ मानोना रिलिजना मालाबाबो सिनायथि जानो हाया आरो नोंथांमोना जुदि गमामायैनो लामारो रिलिजियास माइनरिटिनि आंथ' सावरायनायलाय गोबांजों अब्ला जोंहा ट्राइबेलफोरा बेसेबां खहा जागोन जोंनि सुबुं सानखो बायदि मैया बाथ्रा बे जोंनि गेजेराव गैया बे बाथ्राया बेखौ जों खालामनोबो हाया हमथानोबो हाया नाथाय बेखौ जुदि ल' खालामनानै बिजेपिआ गावसोरनि एजेन्डा बायदि जुदि बेखौ खालामो जोंहा एसटि महरै बेसेबां खहा जागोन बेखौ मालाबा साननायदों आरो बे बाथ्राखौ जों इन्टारलि साननांगोन बे होमबानिया बर' ख्रिस्टानल' जाना थाला इस्युआ बे इन्टार ट्राइबेल बर'निल'बो नंला इन्टार ट्राइबेल इस्यु जाहैगोन बे थ' जों बेफोरखौ सावरायनांगौ ना बेफोरखौ सावरायनो गारनानै जों नाङा फाङा आङो दाख्लै मोनसे बाथ्रा दुखु मोनदों जोंहा आदा खोरोमदाव वारि इनचार्ज प्रेसिडेन्ट एबसुनि माहारियारि आफाद एबसु सिनस्रि आफाद बर'नि जाय आफादा जोंखौ दिनैसिम लाबोबाय हारि महरै आरो जाय आफादनि अनगायै जोङो हारिखौ साननो हाया बे आफादनि बिथाङा इनचार्ज प्रेसिडेन्ट नाथाय बिथाङा दाख्लैबो आसाम आयेन आफादाव बर' रावखौ खोमोरनायनि बेलायाव जेबो बुङासै दाख्लै धोरोमनि बेलायाव हरखाब बिथाङा भकेल जाबाय गावनि फेसबुक पस्ट होबाय साननांगौ बाथ्रा नोंथाङा मोनसे आफादनि बेबायदि आफादनि आफादगिरि जाबाय नोंथांनि बिबुंथिया नोंथांनिल' नंला दा बे दुलाराय आफादनिनो जागोन बेखौ नोंथाङा साननांगोन आफादा बेहाय माबा दङना गैया थ' नोंथाङा बे बाथ्राखौ जि बाथ्राखौ बुङाबाबो जायो बे बाथ्राखौ नोंथाङा बुंथारनांगौ खोथा गैयाना आं मिथिगौ जे नोंथाङा रिलिजनखौ लाना बेसेबां सिरियास नाथाय बे नोंथांनि बिलिफ नोंथांनि साननाय बे नाथाय नोंथाङा मा रेसपन्सिबिलिटियाव दङ बेखौथ' साननांगोन ना नोंथाङा थ' आं नोंथांखौ खावलायगोन आदा खोरोमदाव वारिखौ रिलिजननि माबाखौ एसे दोन्थ'नानै नोंथाङा एबसुनि जा आफादगिरिनि बिबान मोनदों बेखौ मोजाङै मावलांनानै बर'फोरखौ माबोरै खौसे खालामनो हायो बेफोरखौ सान आं बे खावलायनाय मानो धोरोमनि थाखाय एथ' जों माबा जायो सानैसो नुबोदों आङो सोरबा सिरु इन्टेलेक्सुयेल ना मा होनो सोरबा फिल्म मेकार दंलाबायोनो मिथिखाथारगौ पलिटिक्सआ मा बिजेपिआ मा आरएसएसआ मा हिमन्त बिश्व शर्माया मा नाथाय दा बेखौ इस्यु बानायगासिनो जे बिश्वजित दैमारिया ओरै आरे बिश्वजित दैमारिया जेबो खालामनो हाया बेहाय बेखौ सियर जानायनि था एथ' पावारफुलबो नङाना जेबो खालामनो हाया बिथाङा ना बिथाङा हमथानो हायो ना बिथाङा लागु खालामनो हायो थ' बिथांखौ रायनानै जेबो लाबानो गैया आं बेखौसो बुंदों आरोखि थ' नोंथांमोना हारिनि खोथा बुङो हारिनि इस्यु जाबाथाय सिरि थायो बयबो हारिनि बाथ्रा बुंबाथाय बुंनांगौ जेबो गैया नाथाय धोरोमनि खोथा ओंखारबा माने एथ' हाइपार जायो मानो गासिखौबो बावजोबो प्रब्लेमा बेयावसो आंहा जेबो प्रब्लेम गैया दै बे रिलिजन आंथ' आलदा आं स्पिरिचुवेल मानसि आं रिलिजियास मानसि नङा बयबो गासै धोरोमानो मोजां फल'वारफोरासो फाग्ला फाग्लि साबैसे बर'आ हिन्दु जानाया गिता फरायदों साबैसे ख्रिस्टान जानाय बर'आ बाइबेल फरायदों बेफोरखौ साननांगोन जोङो बाथौआथ' जेबो गैखायानोखा थ' बाथ्राफोरा बेफोरखौ सावरायनांगोन दा जोङो दि बर'फोरा बेबादि जामारोबा मा खालामगोन जों बेखौ सावरायनांगौ जों जोंनि गेजेराव बेखौ नङै बाथ्रा मोनसेखौ जोङो हमथाबबाय थानानै बेले बेजे खालामनानै जेबो मुलाम्फा गैया साननानै नाय रिलिजना मालाबाबो सिनायथि जाया सावथालफोर दङ गार'फोर दङ हाजंफोर दङ आं बुंखाबाय ख्रिस्टान थ' बोरै आं ब्राह्मिनफोर मोनदों ख्रिस्टानाव कनभार्ट जानाय बेंगलिफोर मोनदों आङो थ' सिनायथियाथ' हारि ना मानसिनि थाखायसो धोरोमनि थाखायथ' मानसि नङा
जों बेखौ साननो नांगोन आरो जों जायफ्रा गावखौ लिडार सानो एसे एनै सोरबा इनफ्लुयेन्सार सानो सोरबा इन्टेलेक्सुयेल सानो बे जोंनि खामानि माबोरै जोङो गिभ एन्ड टेक खालामनानै सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि सरासनस्रा मानसिफोरखौ बुजायनो हागोन खौसेयै बर' हिसाबै दोननो हागोन जों जुदि बेखौ खालामनो गारनानै जोंनो जुदि हाइपार जायो जोंनो गरम जायो धोरोमा ओरै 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 होननानै बोरै जानो हागोन बिजेपिजों दांनो गाबोन जुदि कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामो बेखौ बोरै हमथानो बे नैबे भिडिअ रावनि बे एगेन्स्ट नङा आं बुंखाबाय आंहा बयनिबो फारसे रेसपेक्ट दङ बे बिलिफ आंनि खोथाया मा हारिया अरायबो सिगाङाव थाथों हारिया देरसिन जाथों धोरोमालाय माथो नङा दा सोरबा सोरबा बेखौ बुंबाथाय बाथौनि खोथा बुंनो नागिरो नाथाय बाथौआ मा दिनैसिम जुदि बुजिया बेखौ मा बुजिबावनो बे मानसिखौ सोरबा बर'आ जुदि बाथौखौ सोंखारिदों मुगैदों नासयदों गाज्रि बुंदों बेथ' गावखौनो नासयनाय मुगैनाय गाज्रि बुंनाय जाबायना बाथौआलाय माथो बयनिबो गुदि नङा होनबा 200 बोसोर सिगां बर'फ्रा हिन्दु जानायनि सिगां माथो धोरोम फालियोमोन 125 ना 30 बोसोर सिगां बर'फ्रा खृष्टान जानायनि सिगां बिथांमोननि फर्थ फादारालाय माथो धोरोम सिबियोमोन बेनो बाथौ गुदि सिभिलाइजेसन हारिनि सिनायथि बिथा आंथ' बे महरावसो लायो आंथ' रिलिजियास एंगेलजों नाया थ' नोंथांमोना बे एंगेलजों नायदो सोर मा धोरोम फालिदों बुंनांगौ जेबो गैया नाथाय रेसपेक्ट अरशिप नोंथाङानो नोंथांनिनो बे सिनायथि स' बयबो सानलायथों बाथ्राफोरखौ बर' खृष्टानफोरा गाबोन जुदि आं खावलायगोन नोंथांमोना एसटिनि बेनिफिटखौ ला आरो सामहाव जुदि नोंथांमोना रिलिजियास माइनरिटिनि बेनिफिटखौ लानो थाङो अब्ला बर' महरै बेसेबां खहा जागोन बेखौ दुलाराय बर' हारिया साननांगोन आरो बेजों लोगोसे दुलाराय ट्राइबेल माहारिया साननांगोन गासिबो इन्टारकानेक्टेड गोजा हा थ' बाथ्राफोरा बिदि जों जायखौ सोंखारिनांगौ जायनि बेरेखा नांनांगौ बिनि बेरेखा नांनांगोन बे बेलायाव बिसुजुनि बेरेखा खालामनानै जेबो मोननाय नङा होननानै आं मोजाङै मिन्थिगौ हा आरो बेखौ हारियानो साननांगोन हारि महरै बयबो साननांगोन बयबो खौसे थांनांगोन सावरायनांगोन आरो जोंनि गिबि सिनायथिया जानांगोन जोंनि हारि धोरोम नङा धोरोमा मोनसे फोथायनायल' बे कालचार नङा बे ट्रेडिसन नङा बे मोनसे फोथायनायल' बेनो बाथ्राया आं बयखौबो खावलायबाय बेखौनो फै जयै खौसेयै दावगालांनि सानलायनि बाथ्राफोरखौ स्पिरिचुवेल जानि रिलिजियास फाग्ला फाग्लि जानाङाथों रावबो आरो गिबियावनो जों मानसि नङा बिनि उनावसो धोरोम नालाय थ' बयबो सानलाय बाथ्राफोरखौ जै बर' हारिनि बे आसाम बिधान सभानि जे बाजेट सेसन 2026 आरो 27नि बे बाजेटनि सायाव जे फाइनान्स मिनिस्टारा बाजेट दाखिल खालामबाय इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेलनि जानानै उदालगुरिनि बे अफिसनिफ्राय बे बाजेटनि सायाव माखासे बाथ्रा बुंनो थाखाय जोङो बे खौरांगिरि मेलखौ हांख्रायदों गिबियावनो जों नुदों जे 2,85,000 सामथिं मैयानि बाजेटआव फाइनान्स मिनिस्टार बिथाङा बेखौ ले खालामदों आरो बेयाव रायजो राजानि वेलफेयारनि थाखाय जिखिनि स्किम बा जिखिनि आसनि बेयाव फोसावदों बेखौ नुनायाव गोजोनथावना किन्तु माब्लासिम मावहैगोन बा बिनि टाइमलाइना मा 2026 आरो 27 होदोंब्लाबो बेखौ जोङो बेखौसो बुजिदों जे 2031 सनसिम जे 5 बोसोरनि मोनसे भिजन डकुमेन्ट बायदिसो जों नुदों खारन बेयाव स्पेसिफिक टाइम जेबो मेनसन खालायाखै जे माब्लासिम बेखौ मावफुंहैगोन आरो बिनि थाखायनो बेयाव रायजो राजानि जिखिनि एसपिरेसन आरो एक्सपेक्टेसन दङमोन माब्ला फुलफिल जाहैगोन बेयाव कुनु थिरां लिरनानै बा बुंनानै होनाय जायाखै बे बाजेटआव जों नुबाय जे बिटिसिनि थाखाय 9 जिल्ला आरो गोदानै हाबनाय शनितपुर आरो बिश्वनाथ इनक्लुडिं 401 कोटि थाखा बेयाव एसअपिडि स्टेट अन प्रायोरिटि डेभेलपमेन्ट जेनेरेलनि हेडआव बेयाव होनाय जादों आरो वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनि गेजेरजों टटेल एसअपिडि आरो सेलारि हेड 4,028 कोटि थाखा बेयाव लिरनानै होनायखौ जों नुदों दा बेयाव जों जुदि नायोब्ला थांनाय समनि जि थांनाय बोसोर 2025 आरो 26नि जि बाजेटमोन बे बाजेटआव बिटिसिनि थाखाय 450 कोटि थाखा होनाय जादोंमोन आरो पार एनाम 2 इनस्टलमेन्टआव
843 crore थाखा बिटिसिनो हरनाय जादों एडिशनेलि 200 कोटी थाखा इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआव हरनाय जादों आरो बेखौबो जों नुदोंमोन 2020 आरो 21 सनाव बा 21 आरो 22 सनाव जे 500 कोटी थाखा गुडविल स्किमनि गेजेरजों रोड इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि माने एक्सपेक्टेशन आरो एसपिरेशनखौ आसा आरो आकांक्षाखौ बुजिनानै आसाम सरकारा हरदोंमोन 2024 आरो 25 आव एडिशनेलि आरोबाव 500 कोटी गुडविल स्किमनि थाखा हरनायखौ जों नुनो मोन्दोंमोन प्रमद बर' बिथांनि सरकार सालायनायनि समाव नाथाय बे बाराव थांनाय बारनिख्रुइ 450 कोटीनि जायगायाव देग्लाय नैबे बाराव जिखौ 28 जन एमसिएलएनि बिपिएफनि जि सरकार हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार आरो जेराव 10 जन बिपिएफनि एमएलए दङ साब्रै बिजेपिनि 14 जन एनडिएनि माने एमएलएफोर दङ 2 मन्त्रि दङ बेबायदि थासारियाव जि मोनसे शक्तिशाली सरकार होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा गावखौनो बुंनानै लायो बा सरकारनिफ्राय दाबि खालामनानै थाइसे होनानै थाइनै बिनानै लाबोगोन एटका दि दुटका आनिम होननानै जिखौ बुङोमोन बिथाङा 400 थाइसे माने 1 कोटी थाखाल' मोननाया बे एसे लाजिथावना आरो बे 25 लाख बिटिसि बासि रायजो राजानि जि हप्स एन्ड एसपिरेशन जि एक्सपेक्टेशन बिनि सायाव बिथांमोना जिखिनि बिसायख'थियाव प्रतिश्रुतिजों जिखिनि कमिटमेन्ट होदोंमोन 2 लाख थाखा इयुथनो होगोन बायदिसिना बेनिफिसियारि हिताधिकारी स्किम होगोन बेखौ फुलफिल खालामनांगौआ मोगथाङाव जाफुंसारगोन होननानै जों साना